रेडी द मिया सारिंगनो जखन कमिशन डिक्लारियानि सिग्नेचर था अपूर्ण खबर माखा एवं त्रिप्रमथा जों प्रस्तुत एवं 28 बिसिंग दिनै 26 बिना 28 बिसिंग महाराज प्रसाद खायनाय जों आचुबै सालाय कैंडिडेटआव जों हिगमा खायनाय एवं अग्रिम कुनो कक्सिं सायमाया जों जत बाय सालायैनो मा गगनाय एवं जों जनसाधारणनोबो जोंनि मथानि सब लेभेल ब्रै सिख्ला त्रिप्रमथानि सब लेभेलफोरावनो जों मा कयो मैक्सिमम गावनि तांहिमनि गावनि पेशेंट दंमोन मैक्सिमम पेशेंट बाय जों आगबनाय कुनो जागा बन्धु अनुमतै जतन कयो एवं प्रेस मीडिया प्रिंट जतन बच्चे मा कयो जे पॉजिटिव माने अबनो अब आवाय अंफुं एवं जों ताबुक थांनाय आगरतला थांनाय खुमलुं थायो खाना 27 आरो दङ तामिलनाडु तेलंगाना डिस्ट्रिक्ट नि सम्मेलन धुसकिउ दङ खाना बमानजानाय आइथिं ताबुक डेली सिनि जागा प्रोग्राम दङ बरफ मानजानाय एवं खूब सम्भव जनसाधारण जेबाबे जों सहयोगिता खायो अब जों आशा खायो ताकलाय त्रिपुराव ऐसा सिचुएशन चेंज नि लामायाव जों मोननाय दङ थैंक यू